दिनै जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो सनितपुर जिल्लानि नैबे नर्थ धिखियाजुलि हालामनि गासै रायजो राजा मानगोनां बिथांमोन आरो जोंनि वेल विजारफोर जायफोरा जोंजों लोगोआव दिनै दंफायो जों गासिबो दिनै रंजानाय मोनदों थारैनो दिनै जि जोंनि गोलाव समनि बर' हारिनि मोनसे गिदिरथार मोनसे जोंनि दाबि दङमोन जे जोंनि बड'लेण्डआव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरा मैखोम बर' गामिफोरा बिटिआरआव हाबनानै बिटिआरनि रायजो जानाय बायदि बर'फोरनि बायदि जोङो रुजु रुमु रायजो जालांनायनि जि मोनसे सिमां गोलाव सम बर' हारिया आन्दालन खालामबोनायनि उनाव दिनै थांनाय 2020 मायथाइनि जि 27 जानुवारियाव बर'नि माखासे आफादफोर जेरै एबसु एक्सएनडिपि इउबिपिअ आरो आसाम सरकार आरो भारत सरकारनि जथायै जि जोंनि सिगनेचरनि गेजेरजों जि मोनसे बिटिआर मुंनि मोनसे थामथि गोरोबथा जानानै थांबाय आरो बे थामथि गोरोबथानि गेजेरजोंनो मोनसे मैखोम जोंनि गिबि दाबि जेरै सनितपुर आरो बिश्वनाथनि मैखोम बर' गामि हाबनाय 3.1 दफा बे दफाया दिनै 50 जौखोन्दो जाफुंसारबाय बिनिनो दिनै जोंनि 1300 गामिया जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गेजेराव जोङो डिमान्ड खालामनानै दोनदों दा बिनिनो थांनाय 26 जानुवारियाव आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया मानगोनां बिथाङा 60टा गामिखौ जि फोसावदोंमोन आरो बे 60टा गामिनिनो थांनाय 10 अक्ट'बराव जि आसामनि केबिनेटनि गेजेरजों मोन 46टा गामिखौ फार्स्ट केबिनेट पास खालामनायनि गेजेरजों दिनै आसामनि महामहिम गभर्नर मानगोनां बिथांनि आखाइजों सागन होनानै दिनै बेखौ एप्रुभेल होबाय आरो बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा आरो माखासे गामिफोरा थाबैनो फैगौ समाव बेयो मावफुंजागोन बेयो रोखा आरो दिनै जि जोंनि 46टा गामिया आसामनि गभर्नर महामहिम बिथांनि सागनजों जि एप्रुभेल जानायखौ जों गोजोनदों आरो थाबैनो बाखि थानाय गामिफोरा मावफुंजागोन बेखौबो जों मिजिंथिनानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गासै मिरु एबसुनि बिबानगिरि आरो मानगोनां बिटिआर खुंथायनि मानगोनां गाहाय मानगोनां बिथां प्रमद बर' सार आरो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा भारतनि प्रधान मन्त्रि आरो नखर मन्त्रि बेजों लोगोसे एनडिएफबिनि साफ्रोमबो मानगोनां दैदेनगिरि इउबिपिनि दैदेनगिरि गासैनिबो सागनजों जि मोनसे जोंनि बर'नि गोरोबथा जानानै थांबाय बिनि गेजेरजों जोंनि गोबाव समनि जि सिमां सनितपुर आरो बिश्वनाथनि जि मोनसे सिमांमोन बियो दिनै जाफुंसारबाय बेखौ जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सनितपुर जिल्लानि रायजो राजा जानानै गोसो गोरबोनिफ्राय हाजासे बरायनायखौ जों दिनै बावदों आरो साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरि बिथांमोननिसिम जोङो सनितपुरनि जानानै गाहाम हामलायनाय जासिदों मोजां देहा बिथांमोननि थाथों बिथांमोना माखासे उननि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होथों गोबांथार दफाफोर दंबावो मावफुंनांगौ आरो गोबांथार गामि दंबावो बेखौ जोंनो एनाउन्समेन्ट होनांगौ दङ बिथांमोना नटिफिकेसन बेजों लोगोसे आरो जों बुंनो सानो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा गोलाव सम जि आन्दलन राजा लामा रेल लामा उखैहाब सोमावसारनाय बायदि बायदि सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोदों नाथाय बिनिनो जोंनि माखासे सानैसो सकस लिडार्सफोर दङ दैदेनगिरिफोर दङ जाय बिथांमोना दिनै सनितपुर बिश्वनाथनि गामि सोसननाय बिटिआरआव एबा बड'लेण्डआव हाबजानायखौ लुबैया जाय बिथांमोना दैदेनगिरिफोरा दिनै बर' जाथियाव जातीयता बादखौ देखायफ्लानानै गावसिनि राजनीतिक मुलाम्फाखौल' देखायफ्लायो जाय बिथांमोना रायजो राजानि गेजेराव मोनसे खौसेथि आरो श्रृंखलाखौ सिफायनानै गावसोरनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावो जाय बिथांमोना दिनै सनितपुर बिश्वनाथनि मोनसेबो गामिया बड'लेण्डआव हाबा मोनसेबो न'खरा बिटिआरआव हाबा आरो बे मालाबाबो जाया बियो थगायजाबाय बायदि बायदि जोंनि माखासे लिडारफोरा दिनै बुंदों नाथाय जों बिथांमोनखौ दिनै सनितपुर जिल्लानि जानानै बिथांमोनखौ जों सोंखारियो जे नोंथांमोना बर' जानानै बर'नि मोजांखौ लुबैया दिनै जोङो बर' हारिया माबायदि अबस्थायाव दङ दिनै नोंथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव फैनानै नायफैबा नुगोन दा बेनिखायनो जों बुंनो सानो सोनाबनि सानजानि खुनु लिडार जोङो बिदि फारागथि लायालाबानो जोङो साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरियानो सानजा सोनाब खोला साहा फारफ्रोमथिंबो अल राउन्ड डेभेलपमेन्टखौ नायनांगोन आरो जोंनि सानजानि बर'फोरखौबो जोंखौ नायनांगोन आरो दिनै जोङो बिनिनो दिनै फोरमान बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिटिआरनि खुंथायनि मानगोनां खुंगिरि मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां एनडिएफबिनि जिखिनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोननि नाजानायाव जे सनितपुर बिश्वनाथ दिनै बेखिनि जाफुंसारबाय जों बिथांमोनखौ भेरि माच थेंक्स होदों आरो जाय बिथांमोना सनितपुर बिश्वनाथखौ लानानै हाबा बायदि बायदि सोंखारिनाय रावजों एबा जोंखौ राजनीतिकनि मुलाम्फानि थाखायल' खामानि मावो बिथांमोना जाहाथे दिनैनिफ्राय गोजानाव थायो आरो बिथांमोना खौसेथिखौ नोजोर बोनानै जाहाथे सनितपुरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जाहाथे आवगायबोयो जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सनितपुरनि रायजो जानानै खावलायगोन जाहाथे जोंनि सनितपुरनि जि मोनसे गोजोन थासारि बेयाव हाबनानै जाहाथे जोंखौ राजनीतिक गावस्रानाय जाहाथे लाबोआ आरो खुनु जोंनि गेजेराव बेबायदि हिंसा हिंसि लाबोआ आरो खुनु बेबायदि एरला एरसि लाबोनानै रायसन रायब्र खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव खौसे गोजोनथिखौ जाहाथे सिफायफैनो नाजाया आरो बेबायदि दैदेनगिरिफ्रा जाहाथे जोंनि सनितपुराव दाफैदों आरो हाबफैनाङा सनितपुरनि
थाखानाय सनितपुर जायगानि जायफोर दैदेनगिरिफोरा गावनि जायगानिखौनो दालाल खालामनानै दिनै सनितपुर बिश्वनाथआ गामि सोसननांगौ बेखौ उल्था बुंग्रा कसारि अट'नमासाव जानांगौ आरो बायदि बायदि गामि लिसा थगायजाबाय बायदि बायदि बुंग्रा बिथांमोन गोबां खावलायगोन दिनैनिफ्राय जाहाथे नोंथांमोना रायजो राजानि सिगाङाव मोनसे गावखौनो मोजां मोनसे सासे दैदेनगिरि देखायनानै मोजां मोनसे हाबाफारि रायजोनि थाखाय खामानि मावनानै जाहाथे आवगायबोयो आरो उन समाव खौसेथिखौ नोजोर बोनानै जाहाथे खामानि मावलाङो बेखौसो जोङो दिनै सनितपुर जिल्लानि रायजो जानानै एबा सनितपुर जिल्ला एबसुन जानानै आं बेखौ खावलायहरबाय गोजोन्थों। दिनै जों सनितपुरबासि हिसाबै खोब जोबोद माने रंजानाय जोबोद जों खुसि मोनदों मानो होनोब्ला जों बेसेबांबा बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों बिटिआरआव बा बिटिसि समाव जोङो बन्सित मोनथाम एकर्डआवबो जों बन्सित जानो गोनां जादोंमोन खिन्थु नैबे जि बिटिआरनि मोनसे गोजोन गोरोबथा बिनि दफा बायदि जि दाख्लै 10 अक्ट'बराव जि मोनसे केबिनेटआव पास जाबाय गासै 40टा गामि बे गामिया दिनै गभर्नरनि जिहेदि दिनै बे डिक्लेयार जाबाय दा बेवहाय जों स्पस्ट सनितपुरबासि हिसाबै बा बिश्वनाथबासि हिसाबै जों गोजोननाय मोनदों आरो बिनिखायनो दिनै जों रंजागोन आरो जोङो जायफोर बे गोजोन गोरोबथायाव जि सक्तिखारि बिथांमोनखौ जोङो दिनै थेंकिउ होगोन प्रमद बर' सार लोगोसे एनडिपिनि माखासे सिनियर जायफोर गबिन्द सारमोन दङ आरो लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नखर मन्त्रि भारतनि गाहाय मन्त्रि भारतनि बिथांमोनखौ जोङो खोब साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय समाव जे माखासे जि मोननो गोनां माखासे जि क्लजनि जि जाफुंसारनाय बेखौबो जोङो अति हंखाले माने थाबैनो मोनसे बे जाफुंसार जागोन बेखौ आसा खालामबाय आरो दिनै जों बिनिखायनो नैबे समाव जोङो रंजानायजों जों बेवहाय बम गावदों आरो जोङो रंजानायनि मोनसे स्ल'गानजों जों होसिरखावदों।